ReoReoa Narzihariया गावनि बियाबाव थानाय फरायसालियाव हरखाबै नायदिंहैदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जाम्बुगुरि क्लास्टारनि बेन्दोंनि प्रेसुबारि गुदि फरायसालियाव ReoReoa Narzihariया हरखाबै नायदिंहैदों। फोरमायनाय बादिब्ला बिटिआर सरकारा गासैबो एमसिएलएफोरखौ गाव गावनि बियाबाव थानाय गुदि फरायसालिफोराव दावबायनो बिथोन होदों। बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो हाबा मावनाया बेबो मोनसे फोरमान होननानै जों बुंनांगोन। बिथोन बायदियै ReoReoa Narzihariयाबो गावनि बियाबाव थानाय गंसे गुदि फरायसालियाव नायदिंहैदों। मख'नो गोनांदि नायदिंहैनायजों लोगोसेयैनो फरायसालियाव फोरोंगिरिफोरा माबायदि फोरोङो, फरायसालियाव सानफ्रोमबो फैयोना फैया, सानजौफुनि जानाय आदारखौ माबायदि जाहोयो, लोगोसे फरायसालियाव मानिबाफोर जेंना दं नामा, बेखौ लानानै फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरजोंबो जथायै सावरायलायनाय जायो। जोङो जोंनि सरकारनि बिथोन बादियै बे पेरसुबारि एलपि स्कुलाव आङो बेरायफैदों। आंजों लोगोसे दङ जोंनि TCL चेयारमेन, लोगोसे जोंनि एबसुनिनो एडभाइजार मनेस्वर दैमारि आरो बे ओनसोलनि जोंनि माखासे पार्टिनि मावथिफोर, लोगोसे मास्टार गाहाय फोरोंगिरि आरो बिनि फोरोंगिरि लोगोफोर गासिबो जों दङ बेवहाय। आं बेवहाय दिनै बेरायफैनानै गासिबो इन अर्डार मोनदों। स्कुल बिल्डिंआ एसे थिङा जिनानै दं, बेखौ नांगौ आरो डिसिप्लिन साब सिखोनै लाखिदों, मोजां मोनदों। फरायसाफ्राबो फ्राय 70% फरायसाफोरखौ नुदों एसे एक्सपार्ट, बिसोरनो एसे जोथोन लानांगौ आरो 30% एसे दुरबल, बिसोरखौ मोजाङै जोथोन लानांगोन। ओंखायनो फोरोंगिरिफोरखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना बे फरायसाफोरखौ मोजाङै गोख्रों खालामनो हायो आरो फैगोन आनजादफ्राव जाहाथे बिसोर मोजां पास खालामो, बेनि थाखाय बिथांमोनखौ जोथोन लानो खावलायदों। आरो बेवहाय जोंहा गासिबो दङ। लोंग्रा दैनि थाखाय टिउबवेल दङ, एसे नस्थ' जादों, बेनि थाखाय नांगौ। आरो बे स्कुलाव खुब दरखारा बाउन्डारि वाल, बे बाउन्डारिखौ जेरैखि नांगौ, नङाबा खाथिजों लामा मटर गारि खारो, गथ'फ्रा थांलाय फैलाय जायो, बेवहाय गिनांगौ एसे बिपद जानायनि सम्भाबना दं। ओंखायनो बे बाउन्डारिखौ लानांगौ, बेखौ बिथांमोना खावलायदों। आं नाजागोन बेखौ बोरै खालामनो हायो। आरो गुबुन फारसे बे स्कुलनि जे इनभाइरनमेन्ट मोजां मोनदों आङो। गासिबो फरायसाफ्रा फ्राय 90% फरायसाफ्रा रेगुलार जायो आरो फोरोंगिरिफ्रा 10% रेगुलार आं नुदों। आरो बिदिनो आसा खालामदों बे स्कुला मोजाङै जौगालांगोन आरो जोंनि फोरोंगिरिफ्रा मोजाङै गोसो होना फोरोंगोन आरो बे जायगानिफ्राय मोजां गथ' ओंखारनानै सानसे समाव बे जायगानिफ्राय गिदिर मानसि जाहोनो हागोन, आं बेखौ आसा खालामदों। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।